खुलुमबाय लोगोफोर दिनैनि भिडियोआव आं आरोबाव आसाम जारिमिननिफ्रायनो मोनजिनैथा जोबोर गोनां सोंथिफोर लानानै फैदों आरो बे मोनजिनैथा सोंथिफोरा स्पेशली आहम फोरनि खुंथाय समनि जागोन आरो बे मोनजिनैथा सोंथिफोरनि गेजेरनिफ्राय आसामनि जायखिजाया सरकारि साख्रिनि आनजादफोरावनो गले गले सोंथिफोर फैबाय थानाय नुनो मोनदों आरो बेबायदि सोंथिफोरनि गेजेरनिफ्रायनो बे मोनजिनैथा सोंथिफोरखौ बासिनानै लानाय जादों बेखायनो नोंथांमोन गासैखौबो भिडियोखौ जोबजासिम गोसो होना नायलांनो खावलायनाय जाबाय बिदिब्ला जों भिडियोखौ जागायदिनो सोंथि नम्बर 1 स्वर्गदेव शिव सिंहास एनादार नेम वाज थामहिनबा स्वर्गदेव शिव सिंहानि गुबुन मोनसे मुङा मामोन एबा मा होननानै मिथिगोन स्वर्गदेव शिव सिंहानि गुबुन मोनसे मुङा जादों सुतानफा होननानैबो स्वर्गदेव शिव सिंहाखौ मोनथियोमोन सोंथि नम्बर 2 आहम किं हु एक्सेप्टेड द नन आहम टाइटल स्वर्गनारायण फर द फार्स्ट टाइम वाज सोर आहम राजाया स्वर्गनारायण जा बिमुं बेखौ गिबि लाजेनदोंमोन आहम राजा सुहुंमुंआ सोंथि नम्बर 3 हु एस्टाब्लिश द बरपात्रा गहाय पोजिशन बरपात्रा गहायनि जा पोजिशन बेखौ सोर राजानि समाव सोरजिनाय जादोंमोन बरपात्रा गहायनि पोजिशनखौ सोरजिनाय जादोंमोन आहम राजा सुहुंमुंनि समाव सोंथि नम्बर 4 लास्ट रुलार अफ द सुतिया किंडम वाज सुतिया रायजोनि जोबथा खुंगिरि एबा जोबथा राजाया सोरमोन सुतिया रायजोनि जोबथा खुंगिरि एबा जोबथा राजाया सोरमोन सुतिया रायजोनि जोबथा राजा एबा जोबथा खुंगिरिया जादोंमोन नित्यापेला सुतिया रायजोनि जोबथा खुंगिरिमोन बशिष्ठ टेम्पल वाज बिल्ड बाय बशिष्ठ टेम्पलनि बाथ्राखौ बशिष्ठ मन्दिरनि बाथ्राखौ जों गासैबो मिथिगौ बे बशिष्ठ टेम्पलाबो आहम राजा खुंथायनि समावनो सोरजिजानाय मोनसे थानसालि एबा मन्दिर बे थानसालिखौ सोर राजानि समाव गायसननाय जादोंमोन बा लुहोनाय जादोंमोन बे थानसालिखौ लुहोनाय जादोंमोन आहम राजा राजेश्वर सिंहनि समाव सोंथि नम्बर 6 कारेंघर वाज बिल्ड बाय कारेंघर मोनसे मुंदांखा थावनि कारेंघरखौ नायनो थाखाय गोबां मानसिफोरा थांबाय थायो बे कारेंघराबो आहमफोरनि खुंथाय समावनो सोरजिजानाय मोनसे जायगा न' बे न'खौ सोर राजानि समाव लुहोनाय जादोंमोन बेखौ लुनाय जादोंमोन राजेश्वर सिंहनि समाव राजेश्वर सिंहा द फार्स्ट मुस्लिम इनभाजन अफ द आहम किंडम अकार्ड इन गिबि मुस्लिमफोरनि आहम रायजोनि सायाव गाग्लोबनाया माब्ला जादोंमोन होननानै सोंदों अर्थात मुस्लिमफोरा आहम रायजोनि सायाव गिबि माब्ला गाग्लोबदोंमोन एबा माबे मायथाइयाव गाग्लोबदोंमोन बेयो जादोंमोन 1527 मायथाइयाव 1527 सोंथि नम्बर 8 द बरबरुआ पोजिशन वाज क्रिएटेड डिउरिं द रुल अफ बरबरुआ पोजिशनखौ सोरनि खुंथाय समाव सोरजिनाय जादोंमोन बरबरुआनि जा डेजिगनेसन बेखौ सोरजिनाय जादोंमोन आहम राजा प्रताप सिंहानि समाव सोंथि नम्बर 9 हु वाज ए पाइक डिउरिं आहम रुल आहमफोरनि समाव पाइक होननाय जा जाथोसे सुबुं दंमोन बेयो सोरबादिखौ बुजायोमोन पाइक थ' पाइक होननानै बुङोब्ला 15 निफ्राय 50 बोसोर बैसोनि समनि जायफोर नोबल नङामोन बा प्रिस्ट नङामोन बा स्लेबबो नङामोन बा हाइ कास्टनि सुबुं नङामोन बिसोरखौ बुजियोमोन अप्शन डि सोंथि नम्बर 10 द रयेल अफिसार बरफुकन वाज एडेड टू द एडमिनिस्ट्रेशन सिस्टेम अफ द आहम किंडम बाय व्हिच अफ द फलोइंग रयेल अफिसार बरफुकन बे बरफुकनखौ सोर राजानि समाव बेखौ सोरजिनाय जादोंमोन होननानै सोंदों बिदिब्ला बेखौ सोरजिनाय जादोंमोन महाराजा किं प्रताप सिंहानि समाव सोंथि नम्बर 11 व्हिच आहम किं इनिशिएटेड लैंड मेजारमेंट सिस्टेम फर द फर्स्ट टाइम सोर आहम राजाया हा सुनायनि जा सिस्टेम बेखौ गिबि जागायजेनदोंमोन होननानै सोंदों सोर आहम राजाया हा सुनायनि जा सिस्टेम लैंड मेजारमेंट सिस्टेम बेखौ जागायजेनदोंमोन होनना सोंदों थ' बेखौ जागायजेनदोंमोन राजा गदाधर सिंहनि समाव सोंथि नम्बर 12 व्हेन डिड आहम केम टू आसाम आहमफोरा आसामाव माब्ला फैजेनदोंमोन होनना सोंदों आहमफोरा आसामाव गिबिनिफ्रायनो थाखानाय हारि नङा बिसोरो गेजेर ससेयावसो आसामाव फैदोंमोन अब्ला माबे समाव एबा माबे मायथाइयाव आहमफोरा आसामाव गिबि फैदोंमोन होननानै सोंदों
आहमफोरा आसामाव गिबि फैदोंमोन 1228 मायथाइयाव 1228 थ' भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गासैनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो नोंथाङा जुदि जोंनि बे टेक्न'सिस बड' चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनो खावलायनाय जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो आरो शेयार खालामनो खावलायनाय थाबाय गोजोन्थों।